Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube channel फिन खनसेबाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां खामानि मावगासिनो दङ आरो मोजाङैनो दङ। दा गोबां कमेन्ट्स खालामदों जे आदा CM आत्मनिर्भर स्किमनि राङारि अनसुंथाइनि स्टेटासा मा जाना दङ। तो बिनि सायावनो आपडेट लाबोदों आरो लोगोसे सेल्फ हेल्प ग्रुपआव जायनोखि नोंथांमोना फर्म साबमिट खालामबाय जे रांखौ माब्ला सोगोन बेनि सायाव आपडेट दङ। दा बेखौ लानानैनो बे CMनि आत्मनिर्भर स्किमनि राङा माब्ला हाबथावगौ बेनि सायाव डिसकास खालामगोन। बेखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायग्रोजोबजासिम एन्ड बुजिनानै लास्टआव नोंथांमोना कमेन्ट्सखौ खालामबानो जाबाय। आरो लोगोसे जाय चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो लन स्किमनि सायाव आपडेट मोनगोन। लोगोसे सरकारि साख्रिनि सायावबो नोंथांमोना आपडेट मोनबाय थानो हागोन Bodo Info YouTube चेनेलाव। दासान्दि लकसभानि इलेक्सन जागासिनो दङ नोंथांमोनाथ' मिथिखागौ। दा बेनिनो आसामनि थार्ड फेजआ जोब्बाय। डेट मिन्स आसामआ इलेक्सना जोब्बाय। बेनिफ्राय लास्ट लकसभा इलेक्सननि डेटआ जाहैबाय 1 जुनसिम थागोन आरो सरकार दानाय एबा रिजाल्ट होगोन 4 जुनाव। जेब्ला सरकार दागोन एबा सरकारा जाफिनगोन एबा जाफिना बे उननि खोथा, नाथाय बे जोबनाय लोगो लोगो आसाम स्टेटआव माखासे स्किमा इमप्लिमेन्ट जागोन एबा फुल फ्लेजेड जागोन। अब्लासो बै समाव नोंथांमोननि एकाउन्टआव रां हाबनायनि चान्सआ दङ। दायो MCC नांगासिनो दङ। दा बे समाव माखासे राङारि अनसुंथाइखौ होनो हाया बेबादि माखासे गाइडलाइन्स थायो। बेखायनो बे मासावहाय मोननायनि चान्स गैया। जेब्ला CMनि आत्मनिर्भर स्किमनि डासबर्डआव फैगोन अब्ला नोंथांमोना बेबायदि मोनगोन लगइन खालामब्ला। दा लगइनखौ बोरै खालामनांजोबनायजों खिन्थागासिनो दङ। दा जायफ्रानोखि एप्लाइ खालामदों साबमिट खालामदों बेबायदि ओंखारगोन। साबमिसन डेट ओंखारगोन, नोंनि ID थागोन, बेनिफ्राय नाम थागोन, बेनिफ्राय एक्सन मोडआव लाङोबा नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन। दा बे नोंथांमोननिया जायफ्रा एप्लाइ खालामदों फाइनाल साबमिट खालामदोंबा नोंथांमोना नायबानो जाबाय। बेनिफ्राय जायफ्रानोखि SHG ग्रुपआव दङ मेम्बार्स ग्रुपनि नोंथांमोना 10,000खौ मोननो थांगासिनो दङ आरो बे 10,000खौ माब्ला मोनगोन होनदों CM एनाउन्स खालामदोंमोन। आं बेखौ लानानैनो नोंथांमोननि थाखाय आपडेटखौ लाबोदों जे बिथाङा बुंदों नोंथांमोना फार्स्टआव 10,000 बेनिफ्राय CMनिया जाबाय फार्स्टआव 1 लाख। दा गासैबो किस्ति वाइसआव होगोन। मोननैखौबो हमना ला किस्ति वाइसआवहाय आरो फार्स्ट मोननाय किस्तिजों मोजां खामानि मावोबा नेक्स्ट बोसोराव सेकेन्ड किस्तिखौ होनाय जागोन। दा बेबादि प्रसेसआव बेखौहाय स्किमखौहाय लन्च खालामनाय जादों। बेनिफ्राय CM नोंथांमोननि आत्मनिर्भर स्किमनि राङा माब्ला हाबगोन डाइरेक्ट बुङाखै। नाथाय मोनसे बाथ्रा जायनोखि SHG एबा ग्रुपआव मेम्बार्सफोरा फर्म साबमिट खालामदोंमोन बिथांमोननि एकाउन्टआव रांखौहाय सोगोन होनना बुंदोंमोन 15 आगस्तनि सिगां। अब्ला नायदो इलेक्सन जोबबाय रिजाल्ट मोनखांबाय अब्लाथाय बिथांमोना बे रांखौहाय सोगोन होननानै बिथांमोनाहाय माखासे मिटिंफोराव एनाउन्स खालामदोंमोन। थिग बेबादिनो CMनि आत्मनिर्भर स्किमनि राङाबो नोंथांमोना जुलाइ आगस्टआव मोननायनि चान्सखौहाय नुहुरदों। जेब्ला SHG एबा सेल्फ हेल्प ग्रुपआव जायनोखि दङ बिथांमोननि एकाउन्टआव सोगोन नालाय 15 आगस्तनि सिगां। थिग बेबादिनो CMनि आत्मनिर्भर स्किमनि राङाबो 15 आगस्तनि सिगां नोंथांमोननि एकाउन्टआव हाबनायनि चान्सेसा बारा दङ। थ' बेखायनो एकाउन्टखौ एक्टिभ खालामना ला जाहाथे फैसा सोयोबा हाबनाय बायदि, नङाबा एक्टिभ गैयाबा आदार लिंकफोर गैयाबा नोंथांमोना खालामना ला नङाबा हाबनाय नङा। दा बे जाबाय नोंथांमोननि माखासे लेटेस्ट आपडेट। स' बिनिफ्राय CMनि आत्मनिर्भर स्किमनि सायाव खायसे इन्टारभिउ जादोंमोन आरो खायसेया जायाखैमोन। दा जायफ्रा जायाखै खबर लाबानो जाबाय। दा आं गोबां खबर लादोंमोन आरो बुंदों बिथांमोना इन्टारभिउखौहाय लागासिनो दङ आरो खायसे पार्सनेल मेसेज खालामना खिन्थाहरदों जे आदा इन्टारभिउ जाफिनबाय लागासिनो दङ होननानै। स' बेखायनो डिपार्टमेन्ट वाइसआव नोंथांमोना खबर लाबानो जाबाय। जुदि थालाङोबा नोंथांमोना मोननाय नङा जाहाथे इन्टारभिउखौ होनो हायो आरो सेलेक्ट जानाय लोगो लोगो नोंथांमोननि एकाउन्टआव रांखौहाय सोगोन। स' बेनिफ्राय रां सोनाय लोगो लोगो नोंथांमोना खामानिखौ मावजेनदो आरो खामानि मावोबा नेक्स्ट किस्तिखौहाय मोननो हागोन। बेनिफ्राय बोरै लगइन खालामनांगौ बेयाव मोनसे लगइन अपसन मोनदों। नोंथांमोना बेयाव क्लिक खालामबानो लगइन खालामनानै नोंनि प्रफाइलाव थांनांगोन आरो लोगोसे साख्रिबो रिक्रुटमेन्टबो ओंखारदोंमोन बेयाव क्लिक खालामबा अफिसियेल नटिसार दङ आरो बेखौहाय दासिम एपइन्टमेन्ट लेटारखौ होथ'वाखै मानोना MCC नांदों नालाय। दा बे जोब्बासो गासैबो प्रसेसा जागोन। दा लगइन खालामबानो प्रफाइलाव थांनांगोन नोंथांमोना। स' बिनिफ्राय 1 लाख लाइमोनफोरनो फार्स्टखौ होनाय जागोन आरो लगइन खालामबा नोंथांमोना रेजिस्टार थानाय फन नाम्बारखौ बेयाव होदो लगइन उइथ OTP आव होनानै खेबसा कड दङ नाम्बार बे नाम्बारखौ नोंथांमोना गाहायाव एन्टार खालामनांगोन। होमबासो नोंथांमोना गाव गावनि प्रफाइलाव थांनो हागोन एबा डासबर्डआव थांनानै गासैबो डिटेल्सखौ नायनो हागोन। स' बिनिफ्राय लेटेस्ट आपडेट फैबावोबा थाबैनो Bodo Info YouTube चेनेलाव नोंथांमोना मोनगोन। बेखायनो फल' खालामबाय था। दा नोंथांमोननिया जायखिजाया रां हाबनाया नैबे जुलाइ दानाव मेक्सिमाम चान्सखौ नुहुरदों आरो जेब्ला गोदान आपडेट फैयो CMनिफ्राय नोंथांमोना लेटेस्ट आपडेटखौहाय मोननो हागोन। स' बेनिसिमोन बेनिफ्राय जायनोखि सेल्फ हेल्प ग्रुपआव दङ नोंथांमोना 15 आगस्तनि सिगांनो मोनखागोन बेखौथ' बुंखाबाय CM बिथाङा आरो जेब्ला लेटेस्ट आपडेट फैबावो नोंथांमोनाबो बे चेनेलावहाय मोननो हागोन।